Bisram lagan segang. Sini dok power. Pirnai. Tai. Ang. Samai. Ani kok kai. Tai ani samgo. Sini sopawo. Kebel khai gelap. One last fight. For greater Tipraland. No compromise. Tiprasa long live. Greater Tipraland long live. Luagra long live. Next. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Mama. Yeah. Happy birthday to you. Sini YTF ni first foundation day sini ajaima salo dini jotto tiprasa tapukai buhuk chongno amjak buhtai chibai yafaro Tipraland greater Tipraland ni chobani amjak buhtai yafaro te oro paimanjak paikai sini oro YTF ni kumlung unit ni sini dara Sukumar Deborma tai yang paimanjak paikai sini district ni working district president sini Surajit Deborma dan yang kaiman kaiau jago Opur Deborma sini ITCL YTF Central Committee ni yang otebo block ni president tai oro kaiman jak kai sini Tipramothani district ni president sini Datoni tebo kabangma adong rokoro juga kabangma tongo sini sana thanga ke khorokta ke salaya jotno na hamjak mung bisingti an kokisa sauna tini sini ajai mung salo sini awai mung abono जों कायसा सिनि दप फानो जों मोथां क्लांगानि बागै कायसा ग्रेटर टिप्रालेन जों लायना ओ जबावो जों जत्त टिप्रासानो जों कयो जत्त राजनीति खलाय तंनाय बा दफावो सामुं खलाय तंनाय ताय चाकरि बाकरि खाय तंनाय जत्त बरनो एसेम्बल खाय फायदे सिनि ग्रेटर टिप्रालेन टिप्रासानि बागैने थांसुक्ल जबा कायसा खलायनाय कटर खलायनाय जों मोथाङै ओ हासाकावो जों त्रिपुरावो जों कुसुं साइ थानानि बागै राजत्व खाय थांनानि बागै आ जबावो बुबाग्रानि बिसिंथि दायबो हामबाय मारो सिनि बुबाग्रा सिनि सार रनेल सिनि YTF प्रेसिडेन्ट बिनि हायाव जरावो जत्त हामजा मुंया फारिने आंगो पक थायजा थायनि अरन आसामानि सालिया सिनि संसामानि थानायाव जों 2021 सिनि आसायखा बिनि खोथा संसार फाउन्डेसन যত জায়গা থায়ো দামাকে পালাই জায়গা যত ব্লক সিনে 32টা ব্লক দङ 32 to 35 नाकादि 35 ब्लक ताइ डिस्ट्रिक्ट गोबांमा दङ आउट जागावनो जों जत ब्लकनो जों पालाय जागै दङ माहाके बाक्साबो पालायो उनको केग्राव ताइ दफानि बागैनै सामुं खायो ससियेल वर्क खालायो ताइ दै रोलायो कामचलै रोलायो ताइ चामुं बागो गरै जाबो रंनो जों माहाकेनो जों बिनो पालाय media no sung tini kumlung unit ko sung tini sini YTF ni first foundation de sung tini celebrate khaileka dai sini oro khai manda khaika sini central ni working president dai sini district president sini Tipramothani ngi sung tini jotono balbaksa ke celebrate khaileka khaikeno tini joto sini YTF ni sini 35 block tongo a block rogo bahanya tini oba hekeno keba social activities different social activities by sini oi foundation deno celebrate haitong layo ai keba sung do hano subai tong layo oba hekeno sung
different activities by जों celebrate खायदों लायो हंगांगे जों तिनि जत लुकुरनो सिनि उपबग्रानि वारियरनो सिनि तिब्रासा सिनि youth दंनो सिङावनो कक्राझार खाथिनि ताइ सोमाय तांलायखासों सिनि इ बाहान बुथै गोनां सिनि बोखा गुबैबाय जों स्राय स्रायके सिनि UITF नि हेकेबा बुबग्रानि चबानो सिनि गेटर टिप्रालेनो जों एसिप खायनो बागै जों जतनो जों तिनि खाबाय खुबाय सोमाय तांलायजाक बुसकांगो जों सिनि UITF रो कुनु खाफानो जों कम्प्रोमाइज खायग्ला सिनि गेटर टिप्रालेनो अबा हायगेनो जों सामदाङै थांनाय ताइ सिनि चबानो जों कुनु खाफानो जों केबल खायग्ला अबायके जों बुसकांगाबै थांनाय ताइ ताबुको सिनि youth हिन्दी तुमा सिनि बुमा बुफा हिन्दी तुमा अकरा साकरा हिन्दी बरगो ताबुको सिनि इ मुभमेन्ट न हामजायाबो इनोगा आसु थांनाय रंनो बरगो तिनि अजरा गाहमो जों बरनो कक्राझाराम जोंबो फायदि बबग्रानो नि इमांनो जों कुबै खेलायनाय सिनि तिब्रासार गुसुं गुसुं तंगै थांना बागै जों सभा अखलायनाय फायदि नरबो नगा आसु दातंदि आसु कक थामैनो आनि कक खामानियावनो बायदि गाहाम जोंरो स्टेप ना हलायकिया जों फेरेंबार हस्पिटालाव सिनि जत साखानिया तंनाय रंनो पेसेन्ट रंनो जों बरनो फुड डिस्ट्रिब्यूशन खायनाय हायके जों मुलुं आमजायो जेबाबे सिनि गासरा रग मुंग्राङै दं आरो रग जों तिनि साबसाबै खेलायनाय अबा हायके तिनि सामगु दांना हाजाक इउनिट